साबस्क्राइब खालाम लोगोसे बेल आइकनखौ बुनानै हो आंनि गोदान भिडिअफोरनि आपडेटखौ बयनिख्रुइबो सिगाङै मोननो। गासैखौबो बरायबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ मालाबा मा जायो जोंनि एटिएमआ मालाबा गोमायो एटिएमआ गैया जालाङो एब्ला गावस्रायो बायस्रायो आरो बायदि जाथायनि थाखाय जों गोदान एटिएम एबा गोदान एटिएम दिहुननो गोनां जायो जायनि थाखाय बे गोदान एटिएमनि पासवार्डखौ बेंकआ मालाबाबो प्रोवाइड एबा नोंथांनो दैथायहरा जायनि थाखाय जों बे पासवार्डखौ मालाबा गावनो एटिएम मेसिनाव थांनानै बनायनो गोनां जायो बेफोरबायदि जाथायाव जादों नामा नोंथांनि नखराव आदा बाजै आरो आफा आइ आफा गासैनिबो गेजेराव जुदि नोंथांमोना बेफोरबायदि जाथायाव गोलैदों अब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनांगोन आरो जोबजासिम नायनानै नोंथाङा पासवार्ड एबा एटिएमनि पासवार्डखौ साक्का नोंथाङा थांनानै एटिएम मेसिनाव थांनानै बदलायनानै लाबानो जाबाय स' जियानो जा भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मोजां मोनगोन होनना आं आसा खालामो लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनबा लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम लोगोसे आंनि चेनेलाव गोदान फैबाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो लोगोसे नोंथांमोना भिसा रुपिया मास्टार आरो क्रेडिट कार्डनि सायाव जुदि मिन्थिनो लुबैदोंबा अब्ला डिसक्रिपशनाव नैबे भिडिअनि डिसक्रिपशनाव लिंकआ दङ आंनि भिडिअ नोंथांमोना थांनानै बेयाव नायनो हागोन स' जियानो जा बांद्राय गोबाव खालामालासिनो दिनैनि भिडिअखौ अबा जागायनाय सिगाङावनो मोनसे फंसे खोथा नोंथाङा एटिएमनि पिन जेनेरेसनखौ जेब्ला खालामनो थांगोन अब्ला नोंथांनि लोगोआव नांफागोन नोंथाङा गोदान एटिएम जाय एटिएमआ नोंथांनि गोदान एटिएमआ फैदो लोगोसे नोंथांनि एटिएमजों लिंक थानाय पासबुक एबा एकाउन्ट नाम्बारखौ नांगोन पासबुकखौ नाङा एकाउन्ट नाम्बारखौ नांगोन लोगोसे नोंथांनि बेंकआव रेजिस्ट्रेसन थानाय मबाइल नाम्बार बे मोनथाम पइन्टखौ नोंथाङा लानांगोन लानानै आरो नोंथाङा एटिएम मेसिन थांबानो जाबाय एटिएमआ साक्का बाथौदो बांद्राय गोबाव खालामालासिनो जों एटिएम मेसिनसिम थांसै आरो पासवार्डखौ सोलायनो जों खायदा आदबखौ बाहायसै अब्ला लेट्स गो एन्ड स्टार्ट बेनि थाखाय नोंथाङा गिबियावनो एटिएम कार्डखौ लानानै नोंथाङा एटिएम मेसिनाव गसंबानो जाबाय आरो एटिएम मेसिनाव नोंसानि एटिएम कार्डखौ सुइप खालामना होबानो जाबाय सुइप खालामनायनि उनाव बेफोरबायदि अपसन नुनो मोनगोन आरो बे अपसननि नोंथाङा पिन जेनेरेसन अपसनाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन क्लिक खालामनायनि उनाव बेफोरबायदि पेज खुलिगोन आरो बे पेजाव नोंथांनि एकाउन्ट नाम्बारखौ बिनाय जादों नोंथांनि 11 डिजिट एकाउन्ट नाम्बारखौ नोंथाङा थुना होबानो जाबाय थुना होनायनि उनाव नोंथांखौ आरो खेबसेबाव एकाउन्ट नाम्बारखौ कनफार्म बिबुदो आरो खेबसेबाव नोंथाङा एकाउन्ट नाम्बारखौ थुना होबानो जाबाय होनायनि उनाव नोंथाङा कनफार्म खालामना होबानो जाबाय बेनि उनाव नोंथांनो मबाइल नाम्बारखौ बिदो आरो नोंथाङा गावनि बेंकआव थानाय रेजिस्ट्रेसन मबाइल नाम्बारखौ नोंथाङा थुना होबानो जाबाय थुनायनि उनाव आरो बेनि उनाव खेबसे बिबुदो नोंथांनि रेजिस्ट्रेसन बेंकआव थानाय मबाइल नाम्बारखौ आरो नोंथाङा बेयावबो खेबसे मबाइल नाम्बारखौ क्लिक खालामनाबानो जाबाय बेनि उनाव नोंथांनियाव बेबायदि मेसेज नुनो मोनगोन एबा नोंथाङा एटिएमनि डिसप्लेयाव बेफोरबायदि मेसेज नुनो मोनगोन जाय मेसेजखौ नोंथाङा फरायनो हायो फरायबा नोंथाङा कनफार्मखौ डाइरेक्ट क्लिक खालामना होनो हायो क्लिक खालामनानै नोंथाङा बेफोरबायदि डिसप्ले नुगोन बे डिसप्लेयाव लिरनाय दङ गिबियाव लिरनाय दङ नोंथांनि पिन जेनेरेसना साक्सेसफुल आरो नैथियाव दङ नोंथांनि पिन जेनेरेसना नोंथांनि पिन नाम्बारा नोंथांनि रेजिस्ट्रेसन मबाइल नाम्बार नोंथाङा जाय मबाइल नाम्बारखौ एसे आगोलावसो थुबाय बे मबाइल नाम्बार नोंथांनि पिन नाम्बारा थांगोन नाथाय नोंथांनि पिन नाम्बारा अनजिमाया थांनाय नङा हांखोआव थांगोन जेरैबायदि FOUR4 TWR2 बेबायदि थांगोन आरो नोंथाङा बेखौ नायना लाबानो जाबाय लोगोसे बे पिन नाम्बाराव नोंथाङा फैसा उइथड्र खालामनो मोननाय नङा आरो बे पिन नाम्बारा 24 घन्टानि थाखायसो नोंथांनो हरनाय जादों स्टेट बेंक अफ इन्डियानि अफिसियेल वेबसाइटआ बेनिखायनो जों बे पिनखौ चेन्ज खालामनो थाखाय जोंनि एटिएम कार्डखौ एटिएम मेसिनाव सुइप खालामफिननांगोन आरो सुइप खालामनायनि उनाव बेफोरबायदि अपसन नुनो मोनो आरो बेफोरबायदि अपसननि सानि बेंकिं अपसनाव जों क्लिक खालामना होनांगोन आरो क्लिक खालामनायनि उनाव जों बेफोरबायदि अपसन नुनो मोनो आरो बे अपसनाव जोंखौ लेंगुवेज सिलेक्ट खालामदो नोंथाङा गावनि गोसो बायदि जाय लेंगुवेजखौ मोजां मोनो जेरैबायदि आं हिन्दीखौ मोजां मोनो बा इंलिसखौ मोजां मोनो बायदि आरो जायखौ मोजां मोनो जेरैबायदि बेनिखायनो आं इंलिसखौ थुना होबाय आरो इंलिसखौ आं सिलेक्ट खालामबाय इंलिसखौ सिलेक्ट खालामनानै नों बेफोरबायदि पेज नुनो गोनां बेफोरबायदि पेजाव बुंनाय जादों नोंथाङा जायखिजाया मोनसे जरा अनजिमा बेयाव क्लिक खालामनांगौ आरो बे जरा अनजिमाया जायखिजाया 55 66 77 20 28 जायखिजाया नोंथाङा जरा अनजिमा क्लिक खालामनानै होबानो जाबाय येसखौ क्लिक खालामबानो जाबाय आरो क्लिक खालामनायनि उनाव नोंथांखौ नोंथाङा जेन नोंथांनि रेजिस्ट्रेसन मबाइल नाम्बाराव फैनाय पिन एबा पासवार्डखौ नोंथांनो बेयाव बिनाय जादों आरो नोंथाङा बे पासवार्डखौ बेयाव थुना होबानो जाबाय जि पासवार्डआ नोंथांनि लेटार एबा हांखो दैथायहरदोंमोन स्टेट बेंकनि वेबसाइटआ बे पासवार्डखौ नोंथाङा थुना होबानो जाबाय बेनि उनाव नोंथांमोना बेफोरबायदि अपसन नुनो मोनगोन आरो बे अपसननि पिन चेन्ज अपसनाव नोंथाङा क्लिक खालामनानै होबानो जाबाय बेनि उनाव नोंथांखौ इन्टार दा निउ पासवार्ड होननाय फैदों आरो बेनि नोंथाङा गोदान पासवार्ड नोंथाङा जायखौ बानायगोन नोंथांनि गोसो बायदि जाय पासवार्डआ नोंथांनि गोसोआव गोसो थायो बेफोरबायदि पासवार्डखौ नोंथाङा क्लिक खालामना होबानो जाबाय आरो क्लिक खालामनायनि उनाव नोंथांखौ आरो रि इन्टार दा पासवार्ड होननानै बुंबावनाय जादों एबा नोंथांखौ
बुंदो आरो नोंथाङा बेयाव रि इन्टार पासवर्डखौ नोंथाङा जाय पासवर्डखौ दानिबो सिगाङाव थुदोंमोन बे पासवर्डखौ नोंथाङा आरो खेबसे थुबावना होबानो जाबाय थारमाने खेबनै थुनांगोन नोंथाङा खेबनै थुनायनि उनाव नोंथाङा येस एबा कनफार्म खालामनानै होबानो जाबाय होनायनि उनाव नुनो मोनगोन नोंथाङा प्रसेसआव जादों नोंथांनि पासवर्डआ आरो गोसो लाखिनो खोथादि नोंथाङा जाय पासवर्डखौ नोंथाङा गोसो बायदि थुदोंमोन मोनब्रै पासवर्ड बे पासवर्डजोंनो नोंथाङा अरायबो नोंथांनि एटिएमआव फैसा दिहुननायाव नोंथाङा हेफाजाब मोनबाय थागोन एबा नोंथांनि पासवर्डआ बेनो जाना थागोन नोंथांनि एटिएमआ जेब्लासिम बाया एबा नोंथाङा पासवर्डखौ जेब्लासिम चेन्ज खालामा आरो नोंथाङा बेखौ क्लिक खालामनायनि उनाव नोंथाङा दसे वेट खालामबानो जाबाय वेट खालामनायनि उनाव नोंथांनो मोनसे मेसेज हरदों आरो बे मेसेजनि उनावनो डिसप्ले मेसेज ओंखारबाय थादों आरो बे मेसेजनि उनावनो नोंथांनि एटिएमनि जिथु पासवर्ड एबा नोंथांनि पिन नाम्बारा साक्सेसफुलि होननानै नोंथांनो लिरनाय फैगोन अब्लानो नोंथांनि एटिएमनि पिन नाम्बारा साक्सेसफुल जालांगोन थ' भिडिअखौ माबायदि मोनगौ भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम आरो कमेन्ट खालाम माबा मोनसे जुदि नोंथांमोना सोलोंदोंबा लोगोसे आंनि चेनेलाव गोदान फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो आरो जेसेबां हागौ एसेबां लोगो गामिनि सुबुं एबा लोगो लगायफोरनो नोंथांमोना शेयार खालामनानै बेनि गियानखौ नोंसोरना लानो हायो स' दिनैनि थाखाय बाय बाय नेक्स्ट भिडिअजों नोंथांमोनखौ आरो लोगो मोननाय मिजिं लानानै दिनै एसेयावनो